दिनै जुन दाननि 2 खालार सिगांग्रो आं बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि हरग्रोबाय। जोङो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गेजेरजों दानि बे लकडाउन समाव सानखान्थि सोलोंनायनि जि खाबु, बे खाबुखौ जोङो मोनगासिनो दं आरो बे खाबुखौ जोङो गाहामै बाहायनो रोंनांगोन। बेनिखायनो अनजालु फरायसाफोर, नोंसोरखौ आङो गोजोनग्लायै सानखान्थि सोलोंनायनि जि खाबु, बे खाबुखौ नाजावनो थाखाय खावलायदों। जोङो बेनि सिगांनि क्लाससिम नंगुबै अनजिमानि जों गोबां रायलायबाय। दिनै जों बेखौ बारनानै जोङो बिदाब गोबां राशिनि सोमोन्दै रायलायनो लादों। जों नंगुबै अनजिमाफोरनि गुबुन गुबुन अनजिमाफोरनि बिदिनो दाजाबनाय, दानख'नाय, बेबायदिनो गुबुन गुबुन नायग्रोमफिननाय, रिभिजिटिं, एग्जामाइन खालामनाय, बेफोरखौ खालामबोदों। दिनै जोङो बिदाब गोबां पलिनमियेल्सनि सोमोन्दै जोङो रायलायगोन। दा बेयाव बिदाब गोबाङाव जोंनि नंगुबै अनजिमाजों लोगोसे बिदाबफोराव मा थाफायो, सिगांनि जों थाखोफ्राव, थाखो 8 थाखोआव जि मोनबोदों बेखौ एसे गोसोखांहरफिननांगोन जे थाखो 8 थाखोखौ जोङो बिदाबनि सोमोन्दै मा सोलोंदों। बिदाब होननानै बुंनायाव सोलिग्रा अनजिमाबो दंफायो, जेरैहाय X, Y, Z, A, B, C बेबायदि सोलिग्रा अनजिमा। जायखौ बुङोब्ला, जाय राशिखौ बुङोब्ला जोङो रोखायै बे माबा मोनसे बिबांखौ जों मिथिनो हाया। बेनिखायनो जों बेखौ भेरिएबल होनना बुंदों, सोलिग्रा, बर'आव सोलिग्रा होनना बुंदों। बेनिखायनो सोलिग्रा होनदों जे बिनिफ्राय जोङो बे राशिनिफ्राय जों माबा मोनसे रोखा मिथिनो हाया। लोगोसे बे सोलिग्रा अनजिमाजों लोगोसे जोंनि नंगुबै अनजिमाफ्रा 0, 1, 2, 3, 4, 5, 7, 8, 9 बेफोर अनजिमाफ्राबो थाफागोन जोंनि बिदाब गोबां राशियाव, पलिनमियेल्सआव। अनजालु फरायसाफोर, जों दा बेनि सोमोन्दै रायलायनि। बिदाब गोबां राशि। मा होनदों? पलिनमियेल्स। बिदाब गोबां राशि। बिदाबा माखौ होनो होनना बुङोबा जों बेखौनो मिथिबाय जे सोलिग्रा जायनाखि राशि X, Y, Z, बेजों लोगोसे नंगुबै अनजिमाफोर 0, 1, 2, 3, 4, 5, 8, 9 बेफोरबायदि जों जयै जोङो बेखौ जोङो मा होनबाय? सोलिग्रा ना राशि होनबाय, टार्म्स। बिदाब होननानै बुंबाय। जों दा बेयाव सिगांनि थाखो 8 थाखोखौ जों बिसोरनि जानाखि रायलायदों, बेयाव बिदाबखौ जोङो बाहागो राननो हायो। बिदाब 1, बिदाब 2, बिदाब 3, बां बिदाब बा बिदाब गोबां। जाय सोलिग्रा राशिया मोनसेल', बे बिदाब 1, मन'मियेल बिदाब 1। जेरै 2x बेबायदिनो 5y बा z बेफोर गासिबो बिदाब 1। बेयो बिदाब 1, जायखौ जों इंराजियाव मन'मियेल होनना बुंदों। बिदाब 1 बिदाबनि होनना बुंदों, जेरावनि सोलिग्रा राशिया मोननै। बिदाबफोरखौ सोबाङो एबा गोबां खालामो, बा सानखान्थियाव जोंना बिदाब राशिखौ गोबां खालामनाया माबाया दाजाब आरो दानख'आ। जोंनि सानखान्थिनि मावथांनायनि दाजाब, दानख', सानजाब राननायनि गेजेराव दाजाब आरो दानख'आ बिदाबफोरखौ, राशिफोरखौ सोबाङो, बुरजा खालामो। जा मोननै थायोब्ला बेखौ जों बिदाब 2 होनना बुङो। जों थाखो 8 आव फरायबोदों बेखौ बिदाब 2। इंराजियाव जोङो बाइन'मियेल होनना बुंदों, बाइन'मियेल टार्म्स। जेरैहाय जोङो नायहरदो, बिदाब 2 जानांगौबा x + 2y एबा thrice y 2yz एबा बिदिनो जोङो z + 2yx गोबां, बेबायदि गोबां अनजिमाफोर। बिसोर मा
बिदाबनि राशि थिग बेबायदिनो जों बिदाबथाम राशि मोननो हागौ बिदाबथाम बिदाब राशि ट्राइनोमियेल बिदाबथाम राशि बबे 2x प्लास y प्लास 3z बे बिदाबथाम बिदिनो आरो भेरि सिम्पल x प्लास y प्लास z बे जानो हागौ नङाबा गुबुन मा जानो हागौ बेबायदिनो 3p प्लास q प्लास 4r बेबो जानो हागौ बायदि बायदि बिसोरो बिदाबथाम ट्राइनोमियेल दा जोङो बिदाब गोबांनि बाथ्रा रायलायनो नागिरदों बिदाब गोबां बे बिदाब गोबाङाव जोंनिया नैबे माखाया गोलैयो बबेया बिदाबनिबो बिदाब गोबां जायनाखि मोनसे बिदाबनि बांसिन अर्थात मोननै एबा बिनि बांसिन बिदाब थानाय जायफोर राशि बेखौ जोङो बिदाब गोबां होनना बुङो गतिके बिदाब गोबाङा जोंना नैबे बिदाबसे नैबे बिदाबनै बिदाबथामा एबा बिनिख्रुइबो बांसिन जायफोर राशियाव बिदाबफोर बांसिन बिदाब दं बेखौ बिदाब गोबां दं अर्थात बेनिखायनो जों बिदाब गोबांखौ मोननै एबा बिनिख्रुइ बांसिन राशि थानाय जायनाखि बिदाब बेफोरखौ जोङो बिदाब गोबां राशि पलिनोमियेल्स होननानै बुंदों दा जों नायदो पलिनोमियेल्सआवबो जोङो बाहागो राननो हागौ पलिनोमियेल्सखौ जोङो मोनथाम रोखोमै मोननो हायो बिदाब गोबांफोरखौ जोङो मोनथाम रोखोमै जों मोननो हायो मा मोनथाम बिदाब गोबां राशिफ्रा वानाव बिदाब गोबां राशिफोरनि बाहागो वानाव हांखोआरि बिदाब गोबां हांखोआरि बिदाब गोबां बिदाब गोबां राशि जायखौ जों लिनियार पलिनोमियेल्स होनना बुङो इंराजियाव लिनियार पलिनोमियल होनना बुङो हांखोआरि बिदाब गोबां राशि लिनियार पलिनोमियल्स दा बेयाव नायदो बिनि दिन्थिथि महरा बा फोरमायारि महरा माबेयो दिन्थिथि महरा जोंनिया y = ax + b बेजों जोङो बिदाब गोबांनि हांखोआरि बिदाब गोबां राशिफोरखौ दिन्थियो माबेजों फोरमायारि महरा y = ax + b जायजों जोङो दोंसे गोथों हांखो मोननो हायो जाय समानथायजों जाय बिदाब गोबां राशिजों बेनिखायनो जों बिनि दिन्थि महरै जोङो जेरै मा होनो हायो जों बिदिन्थि महरै 2x + 3 बे मोनसे हांखोआरि बिदाब गोबां राशि √3x + 5 बे मोनसे बिदाब गोबां राशि एबा y + √2 बेबो मोनसे बिदाब गोबां राशि नङाबा x - 2/11 बेबायदि गोबां जों मोननो हागौ आरो 23z + 4 गोबां मोननो हागौ 2/3 u + 1 बायदि बायदि बेफोरो मा बेयो हांखोआरि बिदाब गोबां राशि नायहरदो अनजालु फरायसाफोर हांखोआरि बिदाब गोबां राशिनि फोरमायारि महरा दिन्थिथि महरा y = ax + b बेजों जों जेरैहाय बिनि बिदिन्थि हिसाबै 2x + 3 बे मोनसे हांखोआरि बिदाब गोबां राशिनि दिन्थिथि √3x + 5 y + √2 बिदिनो x - 2/11 बेबायदिनो 3z + 4 आरो 2/3 u + 1 बायदि बायदि जों गोबां मोननो हागौ बेफोरो मा हांखोआरि बिदाब गोबां राशि हांखोआरि बिदाब गोबां राशि अनजालु फरायसाफोर दानिया नायबावदो जोङो 2 नम्बराव
2 नम्बराव नायबावदो जोङो हांखोआरि नङा बियो जौगानाय बिदाब गोबां राशि जौगानाय बिदाब गोबां राशि जौगानाय बिदाब गोबां राशि इंराजियाव quadratic polynomials बे जौगानाय बिदाब गोबां राशिनि फोरमायारि महरा महर माबियो ax स्क्वायर प्लस bx प्लस c बेजों दिन्थिनो हायो जेराव जोंनि a किन्तु लाथिख' जानो हाया जोंनि बिदाब गोबां राशिनि जौगानाय बिदाब राशिनि फोरमायारि महरा ax स्क्वायर प्लस bx प्लस c जेराव a लाथिख'नि समान नङा लाथिख' जानो हाया बेनि दिन्थि महरै जेरै जोङो मोनगोन जोङो नायदो twice x स्क्वायर प्लस thrice x माइनस 2/5 बेबायदिनो y स्क्वायर माइनस 2 बेबो जौगानाय बिदाब गोबां राशि 2 माइनस x स्क्वायर प्लस √3x बेबो मोनसे बिदाब गोबां राशि एबा जोङो मा मोननो हाबावगौ गोबां मोननो हागौ जों u/3 माइनस 2u स्क्वायर प्लस 5 बायदि अनजालु फरायसाफोर नाय जौगानाय बिदाब गोबां राशि क्वाड्रेटिक पलिनोमियल्सनि दिन्थि फोरमायारि महरा ax स्क्वायर प्लस bx प्लस c जेराव a लाथिख'नि समान नङा दिन्थि महरै बिदिन्थि महरै जों मोनबाय बेयाव जौगानाय होननाय लोगो सोलिग्रानि जेनाखि गोहोन्थि पावार बा इन्डेक्स बे मोनसे स्क्वायर थानांगोन बे गोहोन्थिया 2 थानायखायनो बेखौ जौगानाय होनना बुंनाय जों बेनिखायनो दिन्थि महरै twice x स्क्वायर प्लस thrice x माइनस 2/5 एबा माबा माबि 6 बा 7 गुबुनबो होनो हागौ जाय हक y स्क्वायर माइनस 2 अनलि बेबो जौगानाय बेयाव y दंबावोमोन जायनि इन्डेक्सआ 1 मोन दा बे लाथिख' बेखौ जोङो जौगानाय महराव खिन्थायोबा जोङो रोखा खिन्थाबा जों y स्क्वायर प्लस 0 into y माइनस 2 बा बेबायदिनो दोनबाबो जागोन थिग बिदिनो 2 माइनस x स्क्वायर प्लस √3x एबा u/3 माइनस twice u स्क्वायर प्लस 5 बेफोरो जौगानाय बिदाब गोबां राशि अनजालु फरायसाफोर जों आरो दा थामथि बिदाब गोबां राशिनि जों बिदाब गोबां राशिखौ बेबायदि फोरमायनो हायो थामथियाव जों मा दिन्थिनो नागिरदों घनक बिदाब गोबां राशि cubic polynomials थामथि cubic polynomials घनक बिदाब गोबां राशि cubic polynomials बेनि फोरमायारि महरा मा घनक बिदाब गोबां राशि cubic polynomials नि फोरमायारि महरा x cube plus bx square plus cx plus d जेराव या लाथिख' जानो हाया बा लाथिख' नङा मानोना या लाथिख' जानांगौबा बेयाव क्युब गोहोन्थिया क्युब इन्डेक्सआ थानाय नङा जायखौ जोङो स्ट्रेस होदों जायखौ लानानै बेयो राशिया मा जादों घनक जादों बेनिखायनो बेयाव बे क्युबनि थाफादेर a कोएफिशिएंट नाम्बार a बियो
लाथिख' जानो हाया बे लाथिख' जायोबा किउब थानाय नङा गतिके अब्ला किउब गैयाबा बे मा जागोन घनक जानाय नङा किउबिक जानाय नङा गतिके जों नुबाय अनजालु फरायसाफोर घनक बिदाब गोबां राशि किउबिक पलिनमियेल्सनि फोरमायारि महरा जोंना एक्स किउब प्लस बी एक्स स्क्वायर प्लस सी एक्स प्लस डी जेराव ए इज नट इज इक्वल टू 0 बिनि बिदिन्थि महरै जेरै गोबां होनो हायो जों निजे सानखांनानैबो होनो हायो जेरैहाय एक्स किउब प्लस 2x स्क्वायर प्लस 3x प्लस 2 थिग बेबायदिनो 3 माइनास एक्स स्क्वायर प्लस एक्स किउब बेबो मोनसे एबा 3x किउब माइनास 2x स्क्वायर प्लस एक्स माइनास वाई गोबां बायदि बायदि बिनि बिदिन्थि घनक बिदाब गोबां राशिनि बिदिन्थि नायदो जिहेतु एक्स किउब प्लस बी एक्स स्क्वायर प्लस सी एक्स प्लस डी जेराव ए लाथिख'नि समान नङा बिनि रादायखौ लाखिनो थाखाय जोंनि बिदिन्थि एग्जाम्पल जेरैहाय एक्स किउब प्लस 2x स्क्वायर प्लस 3x प्लस 2 बे मोनसे थिग बिदिनो 3 माइनास एक्स स्क्वायर प्लस एक्स किउब बेबो मोनसे बेबायदिनो 3x किउब माइनास 2x स्क्वायर प्लस एक्स माइनास 1 बे घनक बिदाब गोबां राशिनि मोनसे मोनफा मोनफा बिदिन्थि अनजालु फरायसाफोर दा जोङो बिदिब्ला मा मोनबाय जोङो बिदिब्ला बिदाब गोबां राशिखौ जों मोनथाम रोखोम बाहागो खालामनो हायो गिबिया जाबाय जोंना मा हांखोआरि बिदाब गोबां राशि जायनि फोरमायारि महरा y = ax + b जेराव a लाथिख'नि समान नङा थिग बिदिनो नैथियाव जोङो जौगानि बिदाब गोबां राशि क्वाड्रेटिक पलिनोमियल्स बिनि बिदिन्थि महरखौ बिनि फोरमायारि महरखौ जों मा मोनबाय ax स्क्वायर प्लस bx प्लस c जेराव a लाथिख' नङा बेबायदि आरो थिग बेबायदिनो जोङो घनक बिदाब गोबां राशि किउबिक पलिनोमियल्सनि गेजेराव जोङो फोरमायारि महरखौ जों मा मोनबाय ax क्यूब प्लस bx स्क्वायर प्लस cx प्लस d जेराव a लाथिख'नि समान नङा अनजालु फरायसाफोर जों बिदाब गोबां राशिनि सोमोन्दै बेखिनिखौ मिथिनो हाबाय दा जोङो गोनांथार बाथ्राया बिदाब गोबां राशिखौ दिन्थिनो मोनसे सिम्बल दिन्थि महर दंबावो खेबसेयैनो बिदाब गोबां राशिखौ दिन्थिनो थाखाय जोंहा दिन्थिथि महर दं फर्मुला जायखिजाया बिदाब गोबां राशिखौ पलिनोमियल्सखौ बिदाब गोबां राशिखौ px महरजों फोरमायो px महरजों फोरमायो एबा फोरमायनो हायो अर्थात मा जानांगोन बेनिखायनो px = x स्क्वायर माइनास 3x माइनास 4 जेरैहाय आरो बेयाव जों मोनसे माबा होबाय मा जेब्ला मा जायो नांदों जों रायलायनायाव x आ जुदि 2 जायो मा जागोन जोंनि सानखांनायाव जिहेथु मा जादों x = 2 होदों therefore px = जिहेतु x नि माना 2 बेनिखायनो x स्क्वायर 3 × 2 माइनास 4 जों सानबा 4 माइनास 6 माइनास 4 मा जानानै दं therefore px = माइनास 6 जों बेबायदि मोननो हायो अनजालु फरायसाफोर px होननानै साननाया बुंनायाव जोंहा गोनो गोथो जानांला दे बे px आ मा बिदाब गोबां राशिनि दिन्थि महर बेनिखायनो px जों जायखिजाया बिदाब गोबां राशिखौ मा बिदाब गोबां राशि हांखोआरिबो जानो हागौ जौगानिबो जानो हागौ घनकबो जानो हागौ बेखौ जों जायखिजाया गासिबो
जों px महर जों दिन्थिनानै जों सानफुंनो हागौ आरो x होननानै बुंनायाव जोंहा मा जादों x होनबा जोंहा रोखा नङा बे x नि थाखाय जों गुबुन गुबुन मान लानो हागौ एबा मान मोननो हागौ जेरै बे जोंनि रायलायनायाव x खौ जोङो दाजाबनै लादों अब्ला जोंनो होनाय px बिदाब गोबां x स्क्वायर माइनास 3x माइनास 4 बेयाव जों x नि माना 2 जायोब्ला जों सानफुंनानै नुबाय मा मोनबाय बे बिदाब गोबांनि नंगुबै माना -6 बेबायदि अनजालु फरायसाफोर जों बिदिबा जोङो एक्सारसाइज बायदियै थांनि सोंथि बायदियै आवगायनि दानिया 2.3 बिजाबनि मोनसे बिदाब गोबां राशिनि लाथिख'फोर राशिनि लाथिख' मानफोर थारमाने आरो थाफादेर क'एफिशिएन्ट थाफादेर अनजिमानि थाफादेर गेजेराव थानाय सोमोन्दो relationship between zeros and coefficients of a polynomial. Polynomials. बेयाव नायदो जिहेतु मोनसे हांखोआरि बिदाब गोबां हांखोआरि बिदाब गोबां राशि मा बियो x plus b नि लाथिख' बे मा -b by a दा जों आनजाद नायजेनो हमनानै लाबाय मोनसे बिदाब गोबां राशि हमबाय मा बिदाब गोबां राशि अर्थात px मा बियो twice x square minus 8x plus 6 नि लाथिख'फोर बेनि लाथिख'फोर दा जों जुदि बेखौ सानफुङो
नायदो अनजालु फरायसाफोर मोनसे बिदाब गोबां राशिनि लाथिख'फोर आरो थाफादेर अनजिमानि गेजेराव थानाय सोमोन्दो रिलेशनशिप बिटुइन zeros and coefficients of the polynomials जिहेतु मोनसे हांखोआरि बिदाब गोबां राशिनि अर्थात ax plus b नि लाथिख'आ मा माइनास b by a जों बेखौ थार बुंथि हिसाबै मोनखादों गतिके जों नै दानिया जों हमना लाबाय px is equal to twice x squared minus 8x plus 6 नि लाथिख'फोरखौ दिहुननि जों दा सानफुंनि नायदो जिहेतु बिदाब गोबां px आ मा twice x squared minus 8x plus 6 अब्ला जोङो मा मोनगोन 12 जानांगौ 2 into 6 12 गतिके twice x squared minus 6x minus twice x plus 6 सानफुं मा मोनगोन कमना twice x minus 3 2 common x minus 3 minus minus plus 6 गतिके twice x minus 2 मोनसे x minus whole into x minus 3 x minus 3 दा जों नैबेयाव नैखौ कमन लाबावनो हायो x minus 1 whole into x minus 3 होमबा जों मा मोननो हागौ therefore px is equal to जों मा मोननो हागौ बेयाव मोनसेया जाहैबाय मा x minus 1 is equal to 0 आरो गुबुन मोनसेया जाहैबाय मा x minus 3 is equal to 0 बिदिबा जों x is equal to मा मोनगासिनो दं 1 आरो बेयाव x is equal to 3 मोनगासिनो दं होमबा बे x नि मानफ्रा रोदाया मोनसे 1 आरो गुबुन मोनसेया 3 अनजालु फरायसाफोर नायदो सानफुंनायनिफ्राय जोंनि बिदाब गोबां राशि px नि मानखौ जों बेयाव मोनबाय मा twice x squared minus 8x plus 6 बेखौ जोङो सानजाबगिरि बिजिरनाय आदबाव जोङो बिजिरनानै मा मोनहैबाय 2 into x minus 1 whole into x minus 3 अर्थात मोनसे 2 आरो मोनसे जाहैबाय x minus 1 आरो गुबुन मोनसे जाहैबाय x minus 3 होमबा बेखौ सानफुंना जों x नि रोदाफोरखौ मानफोरखौ खेबसे 3 आरो खेबसे 1 मोनबाय मोनसे 1 गुबुना 3 होमबा बे लाथिख' मान जोंनो होनाय बिदाब गोबांनि बे लाथिख' मान बिदाब गोबांनि जेनेबा लाथिख' मानफोरनि दाजाब गासैखौ जों खालामनो हागौ लाथिख' मानफोरनि दाजाब गासैया बेसेबांमोन मामोन जोंनि दिन्थि महरा माइनास b by a आरो लाथिख' मानफोरनि सानजाब गासैया मा जायो जोंना c by a बेखौ जोङो थार बुंथियाव जों मोनदों होमबा जों नायफोरनो हायो गतिके आङो जायगानि आंखालाव बेखौ फारि फारि खोमोरनानै आरो जों नायफोरफिननि लाथिख' मानफोरनि दाजाबनाय लाथिख' मानफोरनि दाजाबनाय therefore लाथिख' माननि दाजाब गासै दानो बेयाव जों मा मोननो हायो x नि थाफादेर बाय मा बियो x स्क्वायर नि थाफादेर होमब्ला जों मा खालामनो हायो दाजाब गासै नालाय 1 plus 3 माने 4 माब्रै 4 जायो
जों नायफोरोबा नुगोन बेहाय x नि थाफादेरा जोंना बेसेबां x नि थाफादेरा 8 माइनास 8 x स्क्वायर नि थाफादेरा जोंना मामोन 2 होमबा जों सानफुङाव मोनगासिनो दं मा माइनास प्लस 8/2 4 नैबे माना बे मानजों दानिया नायदो आरो लाथिख'फोरनि सानजाबगासै बिनि महरा मा अर्थात नैबे मामोन जोंना माइनास b/a मोन आरो बेयो c/a बेयो c/a होमबा जों मा मोनगासिनो दं बेयाव c/a therefore c/a जोङो महराव बे महराव जों मोनो सानजाबगासैबा 1 into 3 जायो माबोरै 3 जायो c माने दिदोम 6 जोंनि आरो मा बियो a आ बेसेबां जोंना 2 मोन गथिखे 3 नै नंगौ बाथ्राया सैथो दे अनजालु फरायसाफोर नायदो जोंनि होनाय जेनाखि मान बिदाब गोबांनि जोङो लाथिख' मानखौ मोनसे 1 मोनदों मोनसे 3 मोनदों होमबा जोंनि दाजाबगासैयाव जों मा मोनबाय 1 + 3 4 जानांगौ माबोरै 4 जायो जोंनि जेनाखि मावसोलु लाथिख' मानफोरनि दाजाबगासैया मा जायो माइनास b/a जायो आरो जों मोनबाय थोंजोंनो दाजाबनानै लाथिख' मानफोरखौ 1 आरो 3 नि दाजाबनाय 4 होमबा बियो जोंनि नैबे मावसोलुजों गोरोबनांगोन माइनास b/a बिनि जायगायाव माइनास 8 दङ आरो a नि जायगायाव 2 दं x स्क्वायर नि थाफादेर a गथिखे माइनास प्लास 8/2 होमबा रानबा 4 गथिखे बे गोरोबबाय लाथिख'फोरनि सानजाबगासै जोंनि लाथिख' 1 आरो 3 बेनिखायनो 1 सानजाबथाम 3 आरो जोंनि बे महरा c/a नायदो c/a होमबा c माने दिदोम अनजिमा जोंनि बिदाब गोमोरासिनि दिदोम अनजिमा कनस्टेन्ट नाम्बार 6 आरो बे जाहैबाय मा जोंना x स्क्वायर नि थाफादेर बेयो 2 twice x स्क्वायर मोन नालाय 6/2 means 3 बे 3 गथिखे फोरमान जाबाय अनजालु फरायसाफोर जों बेबायदियै मा खालामनो हायो सानफुंनो हायो दा जोङो एक्सारसाइसआव थांनि सोंथि 2 कुइसन 1 नि 3 नाम्बारा होनाय दं px आ मा जोंना 6x स्क्वायर माइनास 3 माइनास 7x बेनिखायनो हमबाय मा हमबाय जों px 6x स्क्वायर माइनास 7x माइनास 3 जों सानफुंबा मोनगासिनो दं 18 गथिखे 6x स्क्वायर 9x प्लस twice x माइनास 3 6 into minus 3 minus 18 minus 9 into 2 minus 18 minus 9 plus 2 minus 7x गथिखे बोफोरनिया रोखा आरो गोथों गथिखे बेयाव कमना जायोना thrice x 2x 3 बेयाव 1 कमन twice x minus 3 गथिखे thrice x plus 1 आरो मोनसे twice x minus 3 होमबा लाथिख' मानफ्रा therefore px thrice x plus 1 is equal to 0
एबा twice x minus 3 is equal to 0 जों सानफुङोबा मोनगासिनो दं मा मोनगासिनो दं thrice x minus 1 बारहरबाय जों गतिके x is equal to minus 1 by 3 बेयाव जों मोनबाय twice x plus 3 therefore x is equal to 3 by 2 therefore x नि लाथिख' मानफ्रा मोनसेया minus 1 by 3 मोनसेया 3 by 2 3 by 2 जों बेबायदिनो नायबिजिरनो हायो अनजालु फरायसाफोर नायदो जोङो सानजाबगिरि बिजिरनो आदब बिदाब गोबां राशिनि जों मोननाया जाहैबाय मा 6x square minus 7x minus 3 दा बे बेलायाव जोङो नायहरदो बेयाव मा 6x square बेखौ बोफोरबाय जोङो 6 into minus 3 minus 18 minus 9 into plus 2 minus 18 minus 9 plus 2 minus 7 गोथां होमबा जों बेयाव खमाना जाबाय thrice x twice x minus 3 बेयाव खमाना जाबाय मा plus 1 गतिके twice x minus 3 होमबा गोरोबनाय सानजाबगिरिया common factor twice x minus 3 गतिके सिगांनि थालांनाय thrice x उननि थाबोनाय plus 1 मोनसे सानजाबगिरिया thrice x plus 1 whole into twice x minus 3 बा जोंनो होनाय बिदाब गोबां राशिनि लाथिख' मानफोरा जों साननानै मोनबाय मोनसे minus 1 by 3 आरो गुबुन मोनसेया 3 by 2 अनजालु फरायसाफोर जों बेबायदि सानफुंनो हायो आरो लाथिख' मानफोरखौबो जोङो बेबायदिनो दिहुननो हायो जोङो होनाय बिदाब गोबां राशिनि लाथिख' मानफोरखौ दिहुननांगौबा जोंना मा दाजाबगासै लाथिख' मानफोरनि दाजाबगासैया मा जायोमोन जोंना minus b by a minus b by a आव दाजाबगासैबा जों मोननैजों दाजाबोबा जों बेयाव नुगासिनो दं दुसासे 6 अब्ला मा जागोन बेयाव 2 minus 2 आरो बेयाव मा जागोन बेयो 3 9 बा 8 by 2 8 by 6 बेबायदि नायदो अनजालु फरायसाफोर जों बेनि लाथिख' मानफोरनि दाजाबगासैखौ नायनो लाथिख'फोरनि दाजाबगासै minus 1 by 3 plus 3 by 2 आं गोलावै लांनो सानबाय 6 minus 2 plus 9 अब्ला मा जानानै दं जोंना 7 by 6 बे जानानै दं 7 by 6 आरो सानजाबगासै minus 1 by 3 into 3 by 2 6 minus 3 by 6 बे मोननैया जोंनि लाथिख' मानफोरनि मा बियो दाजाबगासै जिहेतु लाथिख' मानखौ जों मोनसेखौ minus 1 by 3 मोनदों आरो गुबुन मोनसेखौ 3 by 2 मोनदों होमबा बे बिदाब गोबां राशिनि लाथिख' मानफोरनि दाजाबगासैया minus 1 by 3 plus 3 by 2 होमबा जों दसासामबाय 6 दसासामबाय 3 जों 2 खौ रानोबा मा 2 थाङो 2 सानजाबसे 2 दानख' 2 आबे 2 खौ दसासा 2 खौ जों 2 जों रानोबा 3 मोनो आरो गोजौनि रानजाग्रा 3 सानजाब 2 दाजाब plus 9 minus 2 plus 9 plus 7 आरो 6 रानग्रा 6 7 by 6 द' बाहागोनि 7 बेयो जोंनो होनाय बिदाब गोबां राशि 6x square minus 7x minus 3 बिनि मा बियो दाजाबगासै बे बिदाब गोबां राशिनिनो सानजाबगासैया लाथिख' मानफोरनि सानजाबगासैया जिहेतु लाथिख' माना जोंनिया minus 1 by 3 मोनसे 3 by 2 सानजाबा जों मोनबाय 6 minus 3 minus 1 into 3 minus 3 3 into 2 6 minus 3 by 6 दानख' द' बाहागोनि 3 बे जोंनो होनाय सानखान्थिनि बिदाब गोबां राशि बे महरनि
लाथिख' मान 1/3 माइनास 1/3 दानख' 3 बाहागोनि 1 आरो 2 बाहागोनि 3 बे लाथिख' मान मोननैनि बे दाजाब गासै 7/6 6 बाहागोनि 7 आरो नैबे सानजाब गासै लाथिख' मानफोरनि मा 6 बाहागोनि दानख' 3 बे अनजालु फरायसाफोर जोङो दिनैहाय बिदाब गोबांनि सोमोन्दै रायलायबाय बिदाब गोबांनि बाहागोनि सोमोन्दै रायलायबाय आरो जोङो बे बिदाब गोबांनि लाथिख' मानफोरनि सोमोन्दै रायलायबाय आरो लाथिख' मानफोरनि दाजाब गारो सानजाब गोसोनि रायलायबाय आरो मोनसे सोंनाय सानफुंबाय जों गतिके दानि बे समाव दिनैहाय बेखिनियावनो आङो दिनैनि क्लासखौ फोजोबबाय होननानै फोसावबाय जोबनायाव बयनिसिम गाहामलायथि होनानै बेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों।